Hello लोगोफोर welcome. Welcome to my live stream. मा जाखो लोगोफोर दंना गैयालै दंना गैया रेबिका गयारि हाय मा खबर दंथ'यो गेजेरावनो बाजै मा खबर नोंहालाय नोंहा मा खबर ओंखाम जाबायना जायाखै बड' स्टेटास हाय मा खबर हेलौ मा खबर लोगोफोर एसआर कमेडि मा खबर दंथ'यो गेजेरावनो बिदिनो नोंसोरना मा खबर देलाय खोन्थालाय नोंसोरना मा खबर मोजां औ बाजै जाबायना जायाखै ओंखाम जाबायना जायाखै नेट प्रब्लेम मोनदों नामा आंनिखो मायबाफोर प्रब्लेम मोनदों नामा आंनि लाइभ स्ट्रिमखौ खनसे खोन्थाहरलाय नर्मेल खबरा औ मायबाफोर प्रब्लेम मोनदो देनाय खोन्थाहरलाय मा प्रब्लेम मोनदो लाइभ स्ट्रिमखौ आंनिखौ बारा नेट नाङाखै जांना एसआर कमेडि थांबाय नामा बड' अननानै सापर्ट खालामदों आंनिखौबो औ बड' अननानै सापर्ट खालामदों आंबो फैबाय थेंक इउ दै फैनायनि थाखाय वेलकाम ओंखामफोर जाबायना जायाखै मनिसा बिनिता रिबिका सापर्ट खालाम फुल भिडिअ नायना थेंक इउ दै सापर्ट खालामलाय गासैबो नै लोगोफोर मोनसे लिंक होनि दे आं बेखौ बयबो सापर्ट खालाम दै आंनि सेकेन्ड चेनेल लोगोफोर इखौ सापर्ट खालाम आंनि सेकेन्ड फाग्लि गोसो आंनि हेल' फ्रेन्ड हेल' मा खबर जायाखै औ जायाखै नोंलाय जाबायना आंबो ओंखाम जाथ'वाखै नोंसोर सोर ओंखाम जाखो देलाय खोन्थाहरलाय जादोबा आरो मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो मोजां एफटि नावसा बिटिजेआर हट्स थेंक इउ हेल' हाउ आर इउ बिनिता ब्लग अके जागोन दे नायनानै कमेन्ट हरगोन औ नायनानै कमेन्ट हर फुल वाट्स खालामनानै कमेन्ट हर फाग्लि गोसो आंनि अनना सापर्ट खालामदो मनिसा ब्लग अननानै
बिसोरनियावबो थां। नोंहालाय मा ओंख्रि जाखो? आं ओंखाम जाथ'वाखै। मा ओंख्रि संदों आगै सना? आं ओंख्रिखौ मिथिया दै। नै आंनि गोजौआव लिंक होना दोनदो दै। लोगोफोर नोंसोरो बेयाव थांनानै भिडिअखौ नायनानै फुल नायनानै सापर्ट खालामना फैदो। बियो आंनि सेकेन्ड चेनेल। नोंसोर आंखौ नायनो लुगैदोंबा ओजों प्रफाइल नुगोन आरो ओइ मोनसे चेनेलाव। प्रफाइलाव आं दङ। सोरबा सोरबि मैया बुंदों माने आंखौ नुहाबा माने फाया होननानै। अके आंखौ नुगोन ओइ मोनसे चेनेलाव प्रफाइल नुगोन आरो ना। ओमफ्राय मनिसा भ्लग जाबायना जायाखै नोंसोरो ओंखाम? कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट खालाम। सेयार खालामना हो। रिबिका बाजै हाय आदा, आंहा दासो थेंक इउ दासो आं सापर्ट खालामबाय दै, थेंक इउ दै। आंनिखौ ना बिनिता? जेबो नङा, वेलकाम। वाट्सएपफोराव स्टेटास होना हो। आं बारा गोबाव थाया दिनै, एसेल' थागोन। आंलाय फाग्लि गोसो नोंनिखौ आं सापर्ट खालामबाय। फाग्लि गोसोनिखौ सापर्ट खालामबायनो। ओइ क्रेजि आंखौ सिनायाखै नामा? नोङो माबाजां मा होनो गोमजोर आरोना नों। नंगौना नङा खोन्थाहरलाय। क्रेजि ए नार्जारि आं ओंखाम जाथ'वाखै संबाय थादों। सलि ओंख्रि माने बुजियासै आं, खोन्थाहरफिनदो। फाग्लि गोसो सापर्ट खालाम फुल भिडिअ नायना। औ थेंक इउ दै, सापर्ट खालाम दै। बिनिता नों आंनि सेकेन्ड चेनेलखौ सापर्ट खालामदोंना खालामाखै खनसे खोन्थाहरलाय। रेबेका गयारि बाजै, ओमफ्राय पागल मनिसा SM चेनेल। आंनि सेकेन्ड चेनेला नै गोजौआव लिंक होना दोनदो दे आं। थोद नङा, नंगौजां होमबा सोरो दे खोन्थालाय, खनसे नों खोन्थाहरलाय। ना अनसायथ' नङा, नोङो माबायानो जागोन। आं सापर्ट खालामबाय। औ थेंक इउ दै, फुल भिडिअ नाय दै। मा ओंख्रि जाखो? आङो ओंखाम जाथ'वाखै दै, ओंखाम जाथ'वाखै। बड' स्टेटास होनानै आं गोजौ लिंक होना दोनदो दै मोनसे। इयाव सापर्ट खालामै दै, इयो आंनि सेकेन्ड चेनेल माने। कमेन्टबो खालामना होबो। आंबो इ मोनसेदोबो सापर्ट होगोन आरोना। बिनिता मोना जाबायना जायाखै? आंखौ सापर्ट खालामदो सोरबा। औ नों मनिसा बाजै सापर्ट नांगौबा आंनि लिंकआवबो थां, आंबो सापर्ट खालामगोन दायो। आंबो बेक हरफिनगोन दाहाय दसे थानानै सेकेन्ड चेनेलाव। आंहा चेनेल गैया लोगोफोर। नों पागलानो दे नों, मिथिखायोना। पागल प्लास पागलि। नोंबो साबसक्राइब लादोलै आसोल, होमबानिया मोजां जासिगोन आरोना। नोंनाबो 1K जागोन। थाबैनो 1K खालामनो हागोन। आंखौबो सापर्ट खालाम। औ इ मोनसे नेक्स्ट मोनसेदोबो सापर्ट खालामगोन दे आं। खिन्थु कमेन्ट मोननो नांगोन दै, आङो बै मोनसे चेनेलाव माने माबानाय नङाना।
पिन होथ'नो हाया दै। I cannot give पिन। आंहा आइडि मोनथाम दं क्रेजि बाथोन ये। नोंनि चेनेल मिथिखागौ आं नों नेमखौबो सोलायनो हायो। कमेन्ट हरदो आं फुल भिडिअ नायनानै थेंक इउ दै। हेल' हेपि निउ इयार ए बरगायारि मा खबर? आं सुपिराइट खालामबाय आंनिखौ आं साबसक्राइब खालामबाय नोंनिखौ थेंक इउ दै। आं सेकेन्ड चेनेलखौसो होनदो दै। जायफोरा गोदान प्लिज सापर्ट खालामदो आंखौबो अन्नानै सापर्ट खालामलाय। दे आं सोर? नोङो सोर जागोन? ए बरगयारि आं सापर्ट खालामलायदो लोगोफोर रदै आं बेखौ थांनि सोर इयो। सिनायबाय दे आं सिनायबाय नोङो सोर पागल। आं दासो फैदोंलै भाइ आं बेलेगनि लाइभ नायगासिनोमोन। औ थेंक इउ दै। फोरमायहां मा फोरमायनो नागिरदों दे खोन्थादो। पागलि नों आंखौ सापर्ट खालाम। ओइ पागलि जोंना सापर्ट खालामना हो मनिसाखौ। इ मोनसे माबादोबो आरो चेनेल इ मोनसे चेनेल दोबो आरो ना इ मोनसे आइडि दोबो नंगौना क्रेजि बाथोन औ आं सिनायबाय। फोरमायहां अन्ना सापर्ट खालामदो। मैया फोरमायहांआ फैदोंमोन सापर्ट खालामदों ना खालामाखै? आं ए बरगयारि सापर्ट खालाम। फोरमायहां भ्लग्स नों आं फोरमायहां जानानैनो थायो। फोरमायहां जोंनिया नै आं गोजौआव मोनसे लिंक होना दोनदो। आंनि सेकेन्ड चेनेल माने इखौ सापर्ट खालामनो हायथां दै। मनिसा खालामबाय दे आं थेंक इउ दै। ए बरगयारि खालामबायनो मनिसाखौ बेक खालामदो। हाय लोगोफोर आं दासो फैनो मोनदों गुबुनदो लाइभ दंमोन थेंक इउ दै। फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ आंबो खालामनिसै। नावसा बिटिजेआरखौ सापर्ट खालामना होदो। ओइ मनिसा लोगो जादो दै। मनिसा लोगो जादो दे नो हाय बिनिता सना मा खबर? बाव एस ए रकियाबो अके थेंक इउ दै। फोरमायहां जोंना नै आंनि सेकेन्ड चेनेल आंखौ रावबो सापर्ट खालामा नामा? सापर्ट खालामगोन दसे थाथ' मानसि फैबावनो हो। आं खालामबाय बिनिता सना बाथोन औ थेंक इउ दै खालामबायनो। सेन्डिं फुल सापर्ट हट्स टु इउ थेंक इउ नायदे 196 जेकिउ बाय आंजों। जाखांबाय ना जाखाङाखै फोरमायहां। औ र' दे आं ओंखाम जानो क्रेजि बाथोन दे जाग्रोना ला एसे रकि थेंक्स बिनिता नोंबो थांफिनदो एसे रकिदो। एस ए रकि नोंनि नै आंनि एक्सआ दासो हाय कबिता सना नों फैबायना? कबिताया दहायनो दंमोन दै नोंसोर सिनायदों ना सिनायाखै मिथिया कबिताया दहायनो दोङो। ए बरगयारिनिखौ आं खालामफिनबाय थेंक इउ दै। ए बरगयारिनिखौ खालामफिनबायनो मनिसाया। ए बरगयारिया
जायाखै आं दासो दखाननिफ्राय फैदों। औ दखान दङ नामा फोरमायहांना मा दखान खोन्थाहरलाय। थेंक इउ बिनिता एस ए रकि जोंना नै गोजौआव आं मोनसे लिंक होना दोनदों आंनि सेकेन्ड चेनेल इखौ थांनानै सापर्ट खालामना हैदै। औ सरि कबिता आं दासो फैदों ना। औ कबिता दहयनो दोङो खिन्थु बेलेग आइडिदो दोङो दै कबिताया बेलेग आइडिदो दोङोमोन। क्रेजि अफिसियेल गोदान चेनेलखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामदो। औ दाहाय सापर्ट खालामगोन दे आंबो नेक्स्ट आंबो एबार कमेन्ट हरलाय आंनो थुखावला जोबना होगोन आं। औ कमेन्ट हरना दोन एबरगारि नोंबो गुबुननि चेनेलफोराव मेडिकेल दखान बाबु। औ मेडिकेल दखान दहायनिया दहायनिया कबितामोन ना। दहायनिया कबितामोन। अके क्रेजि आदा जिउ थेंक इउ दै। मधुजि आदा मोना मोनफैदोंना मोनफैयाखैबा लोगोफोर आंसोमोन बेलेग आइडिजों फैदोंमोन आंसो फाग्लिसो आंनि होननाया। हाय बेनाय मा खबर जेबोथ स्टेटास र दे ओंखाम जाहैथां दिनै खालामनो नाङा गाबोन खालाम। औ जागोन दे नोंसोर जेरै लुबैदो ओरैनो जागोन। नावसा बिटि जे आरदोबो सापर्ट खालामहैथां लोगोफोर बिबो बेक होगोन बिबो लाइभ होयो दै इसोरनि लाइभआव थांबाथाय नोङो मिनिमाम 5सो मोनबोगोन आरो ना साबसक्राइब एसे हमना मोनखादों आं। एसे हमना मोनखादों आं। हाय रिबिका एसे रकिया रिबिकाखौ वेलकाम खालामदो। लोगो गैयाबा लोगो जालायदो नौसा सापर्ट खालाम आंखो। नौसाया जोंनि नङा इयो फिलिपिन्सनिसो खोनादै दं मोजाङानो नोंहालाय। आंहाबो बिदिनो गेजेरावनो आरोना दासान्दि बिनिता नोंखौ आं सापर्ट खालामबायथ'। बिनिताखौ मनिसाया सापर्ट खालामबायनो दै बिनिताया खालामदोना खामाखै मनिसाखौ। मनिसा जोंना जे बड' स्टेटास नै आंनि गोजौ सेकेन्ड चेनेल दोङो लिंक होना दोनदों आं पिन मारिना दोनदो इखौ थांनानै जोंना भिडिअ नायनानै साबसक्राइब खालामना हैथां दै। कबिता मा ओंख्रै संदों कबिताया ओंखाम जानो थांबायनो मा ओंख्रि संखोबा आंबो सोंना लासो बिनिता ब्लग्स नै वेलकाम खालामदो। नौसाया आंखौ खालामबाय आंबो खालामबाय फुल सापर्ट थेंक इउ दे सोरबाफोर गोदान दंब्ला सापर्ट खालामना होदो आंखौबो। औ जेबोथ' एस ए रकि मोनदो दंना गैया बिनितामोन मनिसा दंना गैया सापर्ट खालामहैदो। आं सापर्ट खालामबाय आदा नोंनि सेकेन्ड चेनेलखौ थेंक इउ दै एस ए रकि खोन्थाहरनायनि थाखाय मोनसे कमेन्ट गारबोनांगौमोन दै। आं आरो दिनै भिडिअखौनो नायनो मोनासै रावनिखौबो इथिं कम्पिउटार लाबाय इथिं खामानि बेस्थ' गोबां खामानिलै आंहा मोनथाम मोनब्रै। एस ए रकि कमेन्ट हरना दोन आंनाव। औ एस ए रकि कमेन्ट हरनांगोन रिबिकानियाव भिडिअ नायदोंबा अन्ना आंखौ सापर्ट खालामदो दै सोरबा। आंबो दाहाय सापर्ट खालामहैगोन ना ओइ मोनसे चेनेल दो नावसा सापर्ट रिबिका आंखौ खालामबाय नोंबो आंखो खालामदो। रिबिकाया खालामबायनो नै जोंना आदा इन्टारटेनमेन्ट मोनफैबाय बेखौबो सापर्ट खालामना होदो एस ए रकि नोंसोर दंना गैया एस ए बिनिता मनिसा रिबिका दोंना गैया जेबोथ' अलरेडि दंखायो खोना न' नै फैबाय ब्र' थेंक इउ दै कमेन्टबो होदो
आदा थेंक इउ दै कमेन्ट होनायनि थाखाय लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मादो जाना बायखो आदा आरबि ना केम्पावनो दोङो आगै सना आं ओंखारथ'नोसै दे ओंखाम जानि दे ओंखाम जाग्रोना लादो ओंखाम जाखांनायनि उनाव फैफिनबानो जाबाय आरोना खनसे फैफिन दै जे बड'ना बेसेबां जाखो 1.21 जाबाय मिथिया जे बड' भिउसआनो खमायजोब्बायना भिउसआ खमायदोना बे साननैसोआ आरबि एन्टारटेनमेन्ट आनसापर्ट जाजोब्बायनो नै राजोना एस मुसाहारि मोनफैदो मा खबर एस ब्रादार बोरमा फ्राय दालि रुटि बोरमा फ्रायनोलै नों होमबा दिनै आदानिया ना आरबि एन्टारटेनमेन्ट आनसापर्ट जाजोब्बायनो मानो आनसापर्ट जाजोबखो जेबोथ' मा नों 2ND चेनेल खुलिबाय नामा आं सेकेन्ड चेनेल खुलिबाय माने इयाव स्ट्राइक नांनानै एसे दिगदार जाना दं बेनिखायनो खुलिनांदो जाबाय आरोना भिउसआनो हमाखै इ साननैसोआ गाज्रिसो मानो गाज्रिलै भाइ मानो गाज्रि बिनिता आंनियाबो 13 जन जादोंनो आदा आरबि एन्टारटेनमेन्टनियाबो बिदि जाखायो माने फुल भिडिअ नायनानै कमेन्टखौबो लास्टावसो खालामनांगोन दै होमबासो कमेन्ट थागोन दै फुल भिडिअ नायनानै कमेन्ट खालामगो लास्टाव होमबासो कमेन्टआबो थायो ओमफ्राय साबसक्राइबाबो थागोन आरो एस ए रकि लाइक दान ब्र' एस ए रकिखौ ए बाग्लारिया खालामबायनो लाइक दानहरबायनो हाय आरबिया दा एन्टारटेनमेन्टखौ लिंहरदो दोंना गैया सापर्ट एस ए रकिजों इयो थांबाय खोना दै नुसा BTJR please support me and I leave a comment I will be back tomorrow कबिता बहा थांखो कबिताया ओंखाम जानो थांबायनो ओंखाम जानो बिनिता आं साबस्क्राइब खालामनायखौ कमेन्ट हरफिन दै कमेन्ट हरलायना दोन आरबि एन्टारटेनमेन्ट गासैबो आरबि एन्टारटेनमेन्ट गासैबो गैला माने नोङो जाय जायखौ साबस्क्राइब खालामदो इसोरो फैफिनगोन माने नोङो बिसोरनि भिडिअखौ फुल भिडिअ नायनानै कमेन्ट हरबाय था इयो हारसिंनो फैफिनगोन जेबो नङा नौसा BTJR बिनिता ब्लग्स दान बिनिताखौ खालामबायनो नावसाया आरबि एन्टारटेनमेन्ट एस ए रकि फैदो एस ए रकि नै आरबि एन्टारटेनमेन्ट आदाया लिंहरदो नोंबो थांदो सापर्ट खालामना हैदो आदायाबो बेक खालामगोन आदायाबो लाइभ होयो इनियावबो नोङो नांगौबा गोदान लोगो मोनगोन आरोना आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुबनियावबो बिनिता ब्लग्स नावसा सापर्ट खालामबायनो नोंखौ जमुना रानि फैदो नै जोंहा जाय गैया जमुना रानिदो सापर्ट खालामैथां बिनिता ब्लग्सखौ थेंक इउ हरबाय नावसाया Where are you from नावसा Where are you from नावसा bro and how are you
Yes, I am game. Thank you. Ribika OTW Ribikaखौ हाय खालामदो माने Nausa where are you from? जमुना रानि सापर्ट खालामनो थां बिनिता नोंबो जमुना रानिजों हेल' जमुना दंना गैला खनसे खोन्थाहर नावसा लाइक डान ब्र' आं इंलिस रोङा दै आं इंलिस रोङा दै आरबि इन्टारटेनमेन्ट आदाया दंना गैला होननानै आं सायाव आंनि सेकेन्ड चेनेल होना दोनदो इखौ सापर्ट खालामना हैथां जमुना रानि दंना गैया गोजौआव आंनि सेकेन्ड चेनेलनि लिंक दोङो इखौ सापर्ट खालामना हैदो अननानै फुल भिडिअ नायनानै मानसिफोरा अबाव दंजोबो दिनै Can you come stay away RB Entertainment YouTube? हाय मैयानि साबस्क्राइब खालामनाया आनसाब जाफिनजोब्बाय आंथ' बयनिबो भिडिअ नायनासो साबस्क्राइब खालामदोंमोन र' आंनाव बयखौबो नटिफिकेसनखौ अन खालामना बो लाजोबखायो औ आनसाबस्क्राइब माने इयो जेबो नङा इयो नोङो भिडिअ नाय बिसोरनि भिडिअ नायनानै कमेन्ट खालामबाय थादै सुसमिता मुसाहारि आब' होमबानो नोंनिया साबस्क्राइब जेसेबां आनसाबस्क्राइब जादों इयो साबस्क्राइब जाफिनजोबगोन आरो लासै लासैना इउटुबा माने स्केम खालामदो सानो फेक आइडिफोर दो लादो सानो इनिखायनो इउटुबा इदि बानायना होयो आरोना जेबो नङा इयो नोंनि हारसिंनो फैगोन फुल भिडिअल' नाय जायनिखौ साबस्क्राइब खालामदोंमोन इखौ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामना हो आरोना होमबानो नोंनि साबस्क्राइबा बेक जाफिनजोबगोन हाय जमुना एस ए रकिया लिंहरदो हाय जमुनानो जाय आंखौ सापर्ट खालामो फुल भिडिअ नायनानै दोन आं आनसापर्ट जाबा दुखु मोनो औ जोंबो सिगां इदिनो जायोमोन जोंनियाबो बेफोरबायदि सिटुवेसननि गेजेरजोंनो फैदों दै लासै लासै जालांजोबगोन नोंसोरनियाबो आंथ' 2 इयार्स गारना दोन्दोंमोन मथा मथि इउटुबखौ 2 इयार्स नङा 2 इयार्स सिगां खुलिदोंमोन ओमफ्राय 6 मान्थस गारना दोन्दोंमोन आरो 6 मान्थआव आजादि जाबायमोन आंनिया खिन्थु एगजाम माबा माबि जानानै गारना दोननानै दिनै 2 मान्थ जाफिनबाय इखौ भिडिअ रिआपलड होनाया आङो अके जमुना रानि बिनिताखौ सापर्ट खालामना हरबाय आंखौबो भिडिअ नायना लोगो खालामना होदो औ थेंक इउ दै जे बड'आ थांबाय नामा जे बड' एस मुसाहारि हाय जमुना मा खबरनो एसे रकिया सोंहरदो हेलौ रकि फैदो दे दसे रकि नै आरबि एन्टारटेनमेन्ट आदाया लिंहरदो नोंसोरो सापर्ट नांगौबा इबो लाइभ होयो माने आदायाबो लाइभ होयो नोंसोरबो सापर्ट मोनफिनगोन आरोना इनि लाइभआव थांबा रकि व्हाट एबाउट इउ जमुना रानि फुल भिडिअ नायना सापर्ट खालाम नोंनिखौबो खालामगोन आं बिनिता खालामलाय सापर्ट खालामनाय दं माथो रावबो सापर्ट खालामथारा दं जेबो दनिखौबो सापर्ट खालामना हो बिनिता ओमफ्राय जमुना एस ए रकि सापर्ट खालामना हो एस ए रकि मोजां
गोदोनि बायदि भिउस थांला न' जेबोथ' गोदोनि बायदि भिउस थांला नै न' भिडिअ'खौ नायजोबनासो खालामखायो आं बिनिता थेंक इउ दै आंजों फ्रेन्ड खालामदो जमुना औ जमुना नै एर'किजों गैयाबा सापर्ट खालामना होदो नै जोङो फुंजा फैदो फुंजा नार्जारि आंजों फ्रेन्ड खालामदो हेलौ ब्र' फैलायबाय आंबो थेंक इउ दै फैनायनि थाखाय ए बरगायारि ओंखाम जाग्रोनोसै आं ब्र' दे ओंखाम जाग्रोना ला रिबिकाखौ दान खालामबायनो रिबिकाखौ दान खालामनानै नावसाया जेबोथ' सिगांनि बादि भिउ फैथारला मानोबा माने इउटुबा गोदान माबा खालामबाय थादोलै आपडेट खालामबाय थादो इफोरो एसे दिगदार जायो आरोना इउटुबा गोदान आपडेट खालामबाय थादो गोदान माबा दिहुनगासिनो दोङो जमुना रानि सापर्ट खालामदो दै आंखौबो खालामफिनगोन थेंक इउ दै खालामफिनगोन फुनजायाबो जमुना रानि सापर्ट खालामनो नागिरदो थां फुंजा नोंबो हायोबा थां जेबोद'दो दंना गैया आरो जेबोद'खौबो सापर्ट खालामना हो कबिता सनाया थांफिनबाय नामा कबिताया ओंखाम जानो थांदो दा फैफिनगोन एसेरखि सापर्ट खालामना हरबाय दे आं एसे रकिखौ सापर्ट खालामबायनो जमुना रानिया नोंबो सापर्ट खालामदो एसे रकि जमुना नोंसोर नै आं गोजौआवबो मोनसे लिंक होना दोनदो दै इखौ सापर्ट खालामना है फुंजा इ आंनि सेकेन्ड चेनेल आरबि इन्टारटेनमेन्ट गोजौआव आंनि लिंक होना दोनदो इ आंनि सेकेन्ड चेनेल इयावबो थांनानै फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामना हो कमेन्ट मोनसे दोनबो आंबो दाहाय फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामफिनना होगोन आरोना एसेरकि सापर्ट खालामदो आंबो खालामफिनगोन औ गासैबो सापर्ट खालामलाय थेंक इउ स' माच जमुना एसेरकि नोंबो हायोबा दानो थांनानै सापर्ट खालामना है फुल भिडिअ नायनानै जमुना रानि फुल भिडिअ नायना सापर्ट खालाम आंबो नोंनिखौ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबाय जमुनानिखौ बिनिताया सापर्ट खालामबायनो जमुनायाबो बिनितानिखौ खालामना होदो फुल भिडिअ नायनानै फुनजा जागोन ब्र' थेंक इउ दै अके फुंजा नोंबो खालामदो खालामलायदो फुंजा आं सापर्ट खालामना हरबाय थेंक इउ दै सापर्ट खालामलायनायनि थाखाय जमुना रानि आं गोजौआव मोनसे लिंक होना दोनदो इयाव थुनानै सापर्ट खालामनो हायथां आरो इ आंनि सेकेन्ड चेनेल आंबो इ सेकेन्ड चेनेलजोंबो सापर्ट खालामना होगोन दै कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम सोर ओंखाम जाखो दे खनसे खोन्थाहरलाय आरो सोर जायाखै जमुना कमेन्ट खालामाखैमोन आं कमेन्ट खालामना है जोंना फुंजा होमबासो माबायो मा ओंख्रि जाखो आगै बाजै आं ओंखाम जाथ'वाखै दसे उनाव जागोन र' नोंस्रा मा ओंखाम जाखो नङाबा मा ओंख्रि जाखो ओंखामखौथ' बयबो जाखायोना मा ओंख्रि जाखो आं साब्रैनि सापर्ट खालामना हरबाय आरो आं बयखौबो फुल भिडिअ नायना सापर्ट खालामना हरखाबाय थेंक इउ दै न' लाभ न' जिएफ न' टेनसन नामा एस मुसाहारि
एस ब्रादार जोंना नै गोजौ मोनसे लिंक होना दोनदो आंनिबो थांनानै सापर्ट खालामनो हायथां आंनि सेकेन्ड चेनेल कमेन्ट खालामदों आं फुंजा कमेन्ट खालामदोंनो जमुनाया चेक खालामनानै बेक खालामना हरफिन चेक खालाम आरो बेक खालाम हेल' ब्र' सोमदोन जोहोलाव ब्रह्म मा खबर अनला ना मुला पि बिबार एवनाय नामा मुला बिबार नामा बिबार जानांगौमोन नामा एस एर'कि सापर्ट खालाम औ थेंक इउ सापर्ट खालामनाय दै नै जा शिलं टिर फैदो सोरबाफोर नोंथांमोना टिर लानो गोसो दोङोबा बिथांनि भिडिअ नायनानै बिथाङा बांसिनानो साकसेस मोनो दै बिथांनि भिडिअ नायनानै सापर्ट खालामनो हायोथां नोंसोर आरो टिर लानो गोसोबा बिथांनि भिडिअखौ नायनानै नाम्बारखौ नायनानै लानो हागोन आरोना जमुना रानि आंखौबो खालामदो लोगो औ सोमदोन जोहोलाव सापर्ट खालामनो हाथां नै सोमदोन जोहोलाव जोंना आं गोजौआवबो मोनसे चेनेल होना दोनदो दै आंनि सेकेन्ड चेनेल दसे थाबावनो र' सेकेन्ड चेनेल होना दोनदो दै बेखौ सापर्ट खालामनो खिन्थु दा दसे थाना फोजोबगोन आं बरगयारिखौ दान खालामबायनो नावसाया हाय एम एन ब्रह्म हादानखौ लिंहर जोंना बाजै मा खबर एसे गेजेरावनो दङ दासान्दि मा बुंनो आरोना जमुना रानि फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबाय आं जमुनाखौ फुंजे सापर्ट खालामबायनो फुल भिडिअ नायनानै आंबो जायाखै आदा औ सापर्ट खालामना हो दै नोंबो दे आंबो सापर्ट खालामगोन आंनि सेकेन्ड चेनेलजोंबो आं सापर्ट खालामनो हागोन दै वेर आर इउ फ्रम नावसा आरबि आदा इन्टारटेनमेन्टआ थांबाय नामा एस मुसाहारिया ओंखाम जाबाय एस मुसाहारि ओंखाम जाबायना जायाखै ओंखाम जाबायना जायाखै बाजैया थांबाय नामा मेन बाजैया सुसमिताया थांबाय नामा मनिसायाबो ओंखाम जानो थांदो नै राजोना सोरां बर' एस डि फैदों खबर गेजेरावनो दंथ'यो दै दासान्दि बाजै खबर गेजेरावनो दंथ'यो हाय नावसानो सम मोनथाराखै आंहाबो भिडिअ नायनो सम मोनाखै दै दिनै रावनिबो गाज्रि दामोन आं दा हराव जेसेबां हायो नायनो सेस्था खालामगोन दे बर'जों बर' सापर्ट खालामलाय आदा आब' लोगोफोर औ बर'जों बर' सापर्ट खालामलाय नांगौ होमबासो हारियाबो जौगागोन जोंबो जौगागोन लोगोसे हारियाबो जौगागोन ओंखाम जाबायबा ओंखाम जाथ'वाखै आं तिर भाइ कबिथाया फैफिनबाय जोंहा नै एस ए रकेया बुंदों बिनिता आंखौ खालामबाय नोंबो आंखौ खालामदो बिनिताखौ खालामबायना एस ए रकेया नोंसोर मिया खालामलायाखै नामा फैनानैबो सापर्ट खालामलाय आंनि मोनसे चेनेलखौबो सापर्ट खालामना हरदो दे आंनिखौबो खालामना हरफिन औ सापर्ट खालामगोन दै थेंकिउ दै नोंनि मोनसे औ हेल' लोगोफोर मा ओंख्रि जाना फैखो कबिथाया मोजांबा लोगो दासान्दि खबरा गेजेरावनो दोङो आंना बारा मोजांबो नङा बारा गाज्रिबो नङा आरोना अ गुड वेलकाम माइ कबिता सना वेलकामनो मनिल मोनखौ लिंहरलै मनिल अनसाय दे आंजोंबो फ्रेन्ड खालामदो नै जोंना सोरां बर'
SD आबो बुंजामोन रकि जमुना सापर्ट गैयाबा सापर्ट खालामहैदो। रकि सापर्ट खालामबाय आं नोंनिखौ आंनिखौबो फुल भिडिअ नायना सापर्ट खालामदो थेंक इउ दै। बिदिनो थांग्रोनांगो जेबो नङा थांग्रोबाबो नेक्स्टआव बिसोर फैथो। फुंजाया सापर्ट खालामबायनो रकिखौ रकियाबो फुंजाखौ सापर्ट बेक खालामफिनगोन होननानै आसा थाबाय। हाय सोरांनो रकिया सोरांखौ वेलकाम खालामदो। आं बयसो होनबा आं हिनजावसो सानबाय थादोंमोन। जुरिया बि ब्लग थेंक इउ दै लाइभआव फैनायनि थाखाय। अके फुंजा बरफ रकिया अके बुंदो थांनानै सापर्ट खालामो वार्डि बाजैया जोंना भिडिअ हगारबाय। कबिता दैमारि FD आंखौबो खालाम दे बयबो आं ब्लु होना होखादो दै गासैबो सापर्ट खालामलाय ब्लु होना होखादों आङो। गाज्रि मोननाङा दै लोगोफोर फंसे बाथ्रा बुंनि गाज्रि मोनाबा सरि हा दे जेबो नङा बुंजागोन मा बाथ्रा मा ओंख्रि जाखो कबिता जुरिया बि ब्लग सापर्ट खालाम फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालाम बिनिताया जोंना थाबाय थायो सापर्ट खालामलायना हो बिनिताया गोबां भिडिअ नायो दै। जोंहा दाउ बेदर हाय क्रेजि बाथोन बा मालाय मा दाउ बयलार दिसि दाउ फुरगा दाउथु मा दाउ ब्रह्म सापर्ट खालामदो दै आंनिखौबो प्लिज आंबो खालामफिनगोन। फुंजा हायोबा नोंबो ब्रह्मनियाव थां बिथाङाबो लाइभ होयो नोंबो बिथांनि भिडिअ बिथां गोबां मानसि जायो दैनि लाइभआवबो सापर्ट खालामना बिथां नोंबो सापर्ट मोनबोफिनगोन। हाय ब्रह्म रकिया बुंदों हाय ब्रह्म सार जों सार जोंहा दालि आलु बेदर बाव साब खालामनानै साननै साब खालामनानै सानसे साननै नायनायखो मानसिफोरा साबखा भिडिअखौबो नायलायबाय थानानै साब लबा जेबो जानाय नङा। भिडिअखौबो नायलायनांगौ आं कमेन्ट हरखायो दै भिडिअ नायबाथाय खिन्थु माब्लाबा टाइमाव कमेन्टबो थाया माने इउटुबा स्केम खालामदो सानो दै बाराद्राय कमेन्ट हरबाबो बेनि थाखायनो खालामना होयो माने आंबो दाख्लै ब्लगबो खालामजाखांबाय स्ट्राइकबो हरजाखांबाय। ब्रह्म आं मा खबर ब्रह्म कबिता अके बिनिता जुलिया बक्स के बिनिता नरबाय नाइस कबिता सना वाव रकिनिखौ आरबि एन्टारटेनमेन्ट आदाया खालामबायनो रकिया अननानै आरबि एन्टारटेनमेन्ट आदानिखौ खालामफिनना होदो। कबिता मा ओंख्रि जाखो कबिताया दाउ दालि जाना फैबायनो थेंक इउ स माच आरबि अननानै रकियाबो थांफिनदो आरबि एन्टारटेनमेन्ट आदानियाव। जुरिया बि ब्लग सापर्ट खालामदो दै आंखौबो खालामफिनगोन। गासैबो सापर्ट खालामलाय होमबासो गासैबो जौगालांगोन। नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो सार मा ओंख्रि जाखो सारनो रकि आगै सापर्ट खालामबाय दै बेक खालाम फुल भिडिअ नायनानै रकिखौ सापर्ट खालामनानै सोरां एसडिहा अननानै रकियाबो सापर्ट खालामफिनदै। जाथ'वाखै आं सना कबिता जाथ'वाखैनो रकिया अके आब' सोरां रकि नोंथाङाबो थां अननानै प्लिज। जुरिया
जुरिया आगै आंबो नोंजों गोदान एफडि खालामबाय आंखौबो खालाम दै थेंक इउ दै। सोरां नों बहानि? सोराङा अबेनि खनसे खोन्थाहरलाय। आं ओंखाम ओंखारथ'बाय दे गाज्रि दामोन। जुरिया जोंना नै आं गोजौआव मोनसे चेनेल होना दोनदो बेखौ सापर्ट खालामना थांदो सापर्ट खालामनानै ओंखारलांदो जोंना मोनसे कमेन्ट गारलां आंनि सेकेन्ड चेनेल इयो। दाबो जायाखै नामा एस एस आर दाबो जायाखै नामा एस एस आर नो ओइ मा खबर बन्दुफोर नङाबा फोरमायहां। जोंहा इसे लेट जाबाय कबिता सना। औ एसे लेट जाबाय नंगौ नामा एस एस आर कबिता। मा जालायखो मानसिफोरा फैनानै थांफिनजोबलायबाय। सोरां एसडि होननानै आं गोजौआव मोनसे लिंक होना दोनदो आंनि सेकेन्ड चेनेल दै इखौ थांनानै अननानै सापर्ट खालामना हैदो नोंबो दाहाय बेक मोनफिनगोन दाहाय नलेबा गाबोन फुङाव बेक मोनगोन दै। अन मालाय आरबिया दा एन्टारटेनमेन्टनियासो गोथावथारलै बोरमा फ्राय हेलौ फोरमायहां सार आंजोंबो लोगो जादो अननानै कबितानिया 1K जाथारसिगोन दै थांनानै अननानै गासैबो सापर्ट खालामना है। अ बहानिमोन कबिता नों बहानिमोन कबितानो एसे रके सोंदों आंबो फैफिनबाय थेंक इउ दै बाजै फैफिननायनि थाखाय। मा ओंख्रि जाना फैखो मनिसा एसे रकि बेक खालाम हर ओइदस नेट प्रब्लेम आंना एसे रकि बेक खालाम हरदै औ बेक खालाम हरदै स्क्रिन सट मारिना ला लोगोफोर जायखौ साबसक्राइब खालामदों जागोन आगै थेंक इउ दै कबिता आं बिजनि चिरां एस एस आर औ बिजनि चिरांनिनो कबिताया होमबा एस आर गयारियाबो बिजनि चिरांनिनो नामा कबिता फोरमायहां गोदान एफडि खालामबाय बेक खालाम सोराङा फोरमायहांखौ खालामबायनो फोरमायहांआबो फोरमायना हरदो अके बुंजा ब्र आं खालामबाय थेंक इउ दै सोरां एफडि नोंहा आंजों एफडि गैयाबा एफडि जादो औ फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जादो। एम एन ब्रह्म बाजैया थांबाय नामा माथो साथाम ल'लायसै आं आं खैराबारिनि आगैमोन खैराबारि मा जायगा मा डिस्ट्रिक्ट अन आरो बे एन्टारटेनमेन्ट आदायाबो दङ थेंक इउ आलु कबि दाउ बाजिमोनहा आगै वाव एस खालाम आंखौ आं गासैबो एस खालामगोन औ थेंक इउ दै सापर्ट खालामलाय दै आं ब्लु होना दोनखादो सोरबाफोर सापर्ट खालामनो चेनेल नों जायनि चेनेलाव थांगोन चेनेल नेम ब्लुआव थुनानै थांनो हागोन आरो होमबानो इनि चेनेलाव डाइरेक्ट हाबहैदों। खैराबारि मा गामि सोरां खैराबारि मा गामि आंबो नोंनि बुंनायखौ सापर्ट खालामबाय दै थेंक इउ दै
जागोन कबिता उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट नोंसोरा उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारिनिनो जागोन गामि खाथिनि एसार गयारि क्रेजि सार कमेन्ट खालामना हो आं गाबोन बेग हरगोन गासैखौबो फोरमायहाङा गाबोन बेग हरगोन हायोबा फोरमायहां नों दिनैनो बेग हर फुल भिडिअ नायनानै खैराबारिमा गामि सोरां नोंहा सोराङा उदालगुरि खैराबारिनिनो अके फोरमायहां सार नोंनि सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामबाय दै ब्र आंखौबो खालामफिन जागोन थेंक इउ खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच फोरमायहां आंनिखौ फोरमायहां नोंनिखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो थांना खालामदो थेंक इउ दै मनिसाया फोरमाय आंनिखौ सापर्ट खालामबायनो अननानै सापर्ट खालामहैदो फोरमायाङाबो र' आगै ओंखाम जानि दै फैफिनगोन आंबो लाइफआव फैफिनगोन नों आंनियाव फैगोनना फैया आं आगैमोन सोराङाबो लाइभ फैगोननो दा दसे थानानै खैथायाव फैगोनबा खोन्थाहरनाय अननानै नों बिजनिनिसो नामा कबिता सना कबिताया बिजनि मा गामि होनदोंमोनथाय बावबाय आं आरबि बर' मा खबर दे खालाम लाइ आंबो सापर्ट खालाम मनिसा फ्रेन्ड मा खबर आं बिजनि चिरां एस आर कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट फार्स्ट मधुसि आदाया अबाव खारखो दिनै आबा आंनि सेकेन्ड चेनेलखौबो दिनैनो 50 खालामना हो लोगोफोर दिनैनो 50 खालामना हो 50 साबसक्राइब खालामना हो अके लोगो हमगोन दे सानसे सानसे लोगो हमलायनांगोन जोंना गासैबो आं आरो मोनसे माबा सानदो गासैजोंबो गुगोल मिट लानो माब्लाबा गुगोल मिट लागोन जोंना सानसे उन आदा इन्टारटेनमेन्ट गुगोल मिट लागोन नालाय गुगोल मिट सानसे जोंना जमा गुगोल मिट लानांगोनलै ना आंनिया बेसेबां जाखो नायनि सोर सापर्ट खालामदो 10 साबसक्राइब जाबाय दे आंना 10 साबसक्राइब 5 लाइक थेंक इउ दै 11 कमेन्ट आं बेक हरफिनजोबगोन सोरबा थाङाखै जोंना दाबो आंनि सेकेन्ड चेनेलाव अननानै थांदो दै सानसे लोगो हमनो हागोन सोरां मोजाङै दंनो नोंना खैथा आइदि कबिता सना कबितानिया मोनथाम होनदो दे कबिताया दानि मोनथाम होनदोंमोन दे सोर
नाया आइडि मोनसेबो दं कभिड खिन्थाहरदो ना आंनिया मोनबा आइडि दं लोगोफोर कभिडा अननानै हायोबा मोनबा आइडिजोंबो आंखौबो सापर्ट खालामना हो आंनि सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आंबो नोंखौ सापर्ट खालामना होगोन आंनि सेकेन्ड चेनेलखौ नोंनि सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामदो औ आं सापर्ट दंखायो दा बुंजासो सापर्ट दंखायो अके अह कविता सना वाव अह नो लाइक हो लाइकखो हो लाइकखो होनो थेंक इउ दै लाइक होनायनि थाखाय बाग्लारि बाजै मोनफैबाय जोंहा एवारि बाजै मोनफैबाय बाग्लारि थांबाय नामा मा खबर हाय जारि एवारि सापर्ट खालाम एवारियाबो सापर्ट खालामगोन नोंबो सापर्ट खालामनाय थां बिनिता अननानै फुंजा आंना 10 आइडि दं वाव फुंजाना 10 आइडि दंनो 10 आइडि बाबो जाय इउसफुल जाय आइडिजों इउस खालामो बिसो माने साबसक्राइबार थायो दै हाय एवारि ब्लग एस एरकियाबो हाय एवारि ब्लग होनदो एवारि बाजैयाबो जोंना एसे रकि आरो बिनिता फुंजा इसोरथ' सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होथां दै हेल' कबिताया थांबाय नामा हाय आगै आरबिया थांबाय नामा दे बिदिबा सापर्ट खालामलायदो औ बिदि सापर्ट खालामलायनांगौ एवारि ब्लग बाजै होननानै गोजौआव आंनि मोनसे लिंक होना दोनदो इयो आंनि सेकेन्ड चेनेल इखौ अननानै साबसक्राइब खालामना होथांदो फुल भिडिअ नायनानै दे बिदिबा सापर्ट खालामदो औ सापर्ट खालामलायदो थांबाय नामा नोंलाय कबिताया दङ थाङाखै नै राजोङा टुलुमनि फैदो टुलुमुलु क्रेजि हाय आं दुखु जादो मानो दुखु जाखो दं फुंजा सना मानो जाखो टुलुमनिया मानो दुखु जाखो खोन्थाहरदो जाबायना जायाखै ओंखाम जाबायना जायाखै 11 जन दङ जोंना 11 जन दङ होमबाबो कमेन्टआ फैयाखै अय लोगोफोर कबिताया आंनिसो दै कबिताया नों एस ए रकिनिसोनो नोजोर दा होखा कबिता अ फुंजा नोंबो लागोन नामा कबिताखौ लाइक दान आगै क्रेजि थेंक इउ दै टुलुमनिया मानो दुखु जाखो गैयालै 8 जन आनसाब हाय आनसाब माने जेबो नङा आनसाबा जोंनियाबो आनसाब जायो फुल भिडिअ नायनानै नोङो जायनिखौ साबसक्राइब खालामदो फुल भिडिअ नायनानै लास्टाव कमेन्ट होदै फुल भिडिअ नायनानै लास्टावसो कमेन्ट होनांगौ ओमफ्राय साननैसो भिडिअ नायनानै होमबानो नोंनिया हारसिं बेक जाफिनजोबगोन बेसेबां आनसाबसक्राइब जादों लासैनो मोनसे मोनसे फैबाय थागोन आरोना बिदिनो जाखायो हाय टुलुमनिनो एस ए रकिया हाय टुलुमनि होनदों आंथ' फुल नायो माथो औ माब्ला आनसाबसक्राइब जानाय नोंनिया खोन्थाहरलाय माब्ला आनसाब जानाय टुलुमनि आं गोजौआवबो मोनसे लिंक होना दोनदो दै इयो आंनि सेकेन्ड चेनेल अननानै साबसक्राइब खालामना होथां बेनिफ्राय आं नेक्स्टआव हरफिनगोन आरो नोंनो साबसक्राइब ना हेल' एस ए रकि दिनै जादों औ जेबो नङा बे फैफिनगोन नोङो भिडिअ नायबाय था भिडिअ नायबानो फैफिनजोबगोन आरोना अके जागोन दे क्रेजि सार फैफिनजोबो दै जेबो नङा जोंनियाबो आनसाबसक्राइब जालाय आंनिया दिनै साथाम जादो दै आनसाबा दिनै साथाम जादो नाथाय फैफिनगोन इसोरबो लासै लासैनो
कबिता फैदो माखासे आइडिजों सापर्ट खालाम लायबावनोसै जोंहा। औ सापर्ट खालामलायहैथां जेबो नङा। फ्रेन्ड खालामदो तुलुमनि आंबो नोंखौ खालामनि। औ फ्रेन्ड खालामलायदो गासैबो। आं ब्लु होना दोनखादो दै। आंबो फुल भिडिअ नायनानै गाबोननिखो आंनिखोसो नाया। खायफाया नायनानै माने कमेन्ट होआ दै। कमेन्ट होनांगो आरो खायफानिया कमेन्ट थाया माने इउटुबा स्केम खालामो सानो इनिखाय कमेन्ट थाया दै। बाराद्राय कमेन्ट होबा कमेन्ट थाया। एसेरखि फैदो आंजों। औ तुलुमनिया लिंहरदो फैफिनबाय। औ मा ओंख्रि जाना फैखो ए बरगयारि। अके तुलुमनि थेंक इउ दै। एसेरखि नोंबो सापर्ट होबाय थादो मानसिफोरखौ इदिनो सापर्ट होलांबाय था आरो सापर्ट मोनबाय थागोन। माने बिनि थाखो दानि खालामदोमोन आंखौबो बेक खालामफिनदो बिनिताखौ सापर्ट खालामबानो तुलुमनिया नों बिनितायाबो सापर्ट खालामहैदो तुलुमनिखौ। जोंनाबो आनसाबसक्राइब जायो। तुलुमनि फुल भिडिअ नाय आंबो नायगोन। औ फुल भिडिअ नायनांगौ। ओमफ्राय नों बिनितानिया फुल स्टप फैबाय थानाया मा होखादों ना इदिनो फैखायो? ए बरगयारि अन्नानै हायोबानो गोजौआव मोनसे लिंक होना दोनदो। इ लिंकआ आंनि सेकेन्ड चेनेलनि लिंक। इयाव थांनानै गोजौनि सेकेन्ड चेनेल लिंकखौ थांनानै साबसक्राइब खालामना होबो आरोना। तुलुमनि फुल भिडिअ नाय आंबो नायगोन। औ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालाम दै। बिखा खामलायदोंहाय 205 जाबायमोन। औ जाफिनगोन सिन्था खामना लासै लासैनो जालांबाय थागोन। खिन्थु इउटुबा गोदो इदि खालामाखैमोन दासो खालामदो गोदान आपडेट लाबोनानै। आं बिदिनो होखायो। औ कबिता मा जाखो थांबाय नामा? कबिताया थांबाय नामा? कबिताया हायोबा अनसायमोनखौ लिंहर। अनसाय आरो माबाखो अनसाय गोमजोराबो थां। गोमजोर बिसोरखो आं खालामबाय तुलुमनिया खालामबायनो। आं 1 मान्थ जाबाय इउटुब जायो थांनाया माला 1K जागोन बायदि क्रेजि 1K गोबां टाइम नांगो दै। आङो हमना ला 2 इयार्स लाबाय आंना हमना ला। आङो माने गेजेराव गारना दोनदोंमोन इनि थाखाय 2 इयार्स लादों आंनिया। नों कन्टिनिउ रेगुलार मोजां भिडिअ होनो हाबा 1 मान्थबो नाङा। खिन्थु माबा जानांगोन भाइरेल जानांगोन मोनसेसो नोंनि भिडिअ हगारनाया मोजां जानांगोन होमबानो सिन्था गैया। उन्दुजोब्बाय बाथा दोखो मा मोनो बुजियासै आं बिनिता। हेल' आगै नै बिबुति बाजैबो फैदो जोंहा। इबो बरियासे भिडिअ हगारो नोंथांमोना नायहैदो बिबुति बाजैनिखौबो। नोंथांमोनाबो बेग मोनफिनगोन आरोना। एसरकि 24 आवार्सनि उनाव बेक खालामफिनगोन। जागोन नोंसोर जेरै गोसो ओरै बेक खालामलाय दै। थेंक इउ तुलुमनि। औ थेंक इउ हरबाय तुलुमनिया।
एसे रकिया बिबुटि सापर्ट खालामदो दे आंबो खालामफिनगोन। इदिट खालामनो रोंगालै आं। इदिट खालामनो माने काइन मास्टारावनो दंखाजोबो इदिटआ। थेंक इउ बिबोनां सना थेंक इउ दै बाजै फैनायनि थाखाय लाइभआव। सोरबाफोर लाइभ होबावदो नामा? रुदाय खनसे चेक खालामनो आङो। 14 लाइक जाबाय 15 लाइक जाबाय। सोरबाफोर लाइभ फैबावदों नामा? लाइभ गैथ'वा माथो मानो मानसिफोरा खम जादो। ओंखाम जाबाय नामा? आङो ओंखाम जाथ'वाखै। नोंसालाय जाबाय नामा तुलुमनि? आं ओंखाम जाथ'वाखै। नेट प्रब्लेम जालायबाय नामा? बिनिता ब्लग आगै सापर्ट दान खालामबाय प्लिज रिटार्न बिनिता नै जोंना एवारि ब्लगआ बाजैया सापर्ट खालामबायनो नोंखौ नोंबो अननानै बेक खालामहरफिनदो आरोना। बेक सापर्ट खालामहरदो लोगोफोर। आङो 1K सिम 2 इयार्स लादो साननानै लाजायो आरोना आंनि 1K जार्निया। एवारि बाजैया जादों जायाखै ओंखाम? जाबायबा आरो मा ओंख्रिदो जानाय? बिबुति बाजैयाबो मा ओंख्रिदो जानाय ओंखामखौ आरो मा खबर? बिबुति बाजैनो आं गोजौआव मोनसे चेनेलनि लिंक होना दोनदो इयो आंनि सेकेन्ड चेनेल माने अननानै सेकेन्ड चेनेलखौ सापर्ट खालाम नायथां नोंबो बेक मोनफिनगोन आरोना। एवारि फुल भिडिअ नाय। एवारि बाजैया फुल भिडिअ नायनानै नोंखौ सापर्ट खालामबाय दै। बिनिता नोंबो सापर्ट खालामहैफिन दै। बिनितानिया बेसेबां जाखो नायनो आङो। वान थार्टि जाबाय बिनिताना। लासै लासै बारलांगोन सिन्था खालामना। बिबुत नार्जारि सापर्ट खालामबाय दै आंबो बेक खालामफिनदो। औ थेंक इउ दै। जे बड'मोना थांजोब्बाय नामा? थांबायब्ला बाय होनलांनांगौ खनसे खनसे जे बड' एस मुसाहारि ए बरगयारियाव थांबाय नामा? आरो कबिता सोरां एसटिआव थांबाय नामा? आदा एन्टारटेनमेन्टआबो थांबाय नामा? हाय आदा आब' बाजैमोन गाबोन लोगो मोनफिनगोन दे आं एसे खामानि ओंखारदों। बिदिनो बयबो सापर्ट खालामलायदो लोगोफोर आंबो दं बिदिनो बाय बाय दै सनामोनदान थेंक इउ दै। खदायनो खमियो आंना जेबो नङा फैफिनगोन। आं एसे बेस्थ'मोन। मा बेस्थ'लै? अनसायमोनखौ लिंहर अनसाय गोमजोरमोनखौ लिंहर मधुजि सारखौबो लिंहर। तुलुमनि आं फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबाय। थेंक इउ दै तुलुमनिखौ बिनिताया फुल भिडिअ नायना सापर्ट खालामोनो अननानै सापर्ट खालामहरफिनदो। कबिता सना आं गाबोन लोगो मोनफिनगोन दे गाबोन फैफिनबानो जाबाय। आं फैफिनबाय नेटवार्क प्रब्लेम जादोंमोन आंहा बाबु।
थेंक इउ दै फैफिननायनि थाखाय। फोरमायहाङा अबेनिमोन खोन्थाहरदो अननानै। फुंजा बिबुति नार्जारि आं नोंखौबो सापर्ट खालामबाय थेंक इउ दै फोरमायहां आदा जागोन नामा होननानै आं गोजौ मोनसे लिंक होना दै आंनि सेकेन्ड चेनेलनि लिंक अननानै सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो। आइ एम पें फ्रम थाइलेण्ड तेलेंगार इटानगरनिसो नामा नों इटानगर हेलौ आदा एस एमआ अबाव थांदोंमोन एस एम आंनि सेकेन्ड चेनेलखौ सापर्ट खालामहैदो कबिता फैद' सापर्ट खालामलायबायनि माखासे आइडिजों कबिताखौ एसे रकिया लिंहरदो सापर्ट खालामलायनो माखासे आइडि दंनो 10 आइडि ना एबा दंनो सापर्ट खालामलायदो धोनस्रिबो मोनबाय नाबाय जोंहा धोनस्रि मिसाबो हाय सार मा ओंख्रि जाखो आं ओंखाम जाथ'वाखै नोंहा मा ओंख्रि जाना फैखो टिपकाइनि थेंक इउ दै टिपकाइनिफ्रायबो जयेन जाहरनायनि थाखाय र' आं गोमजोरखौ लिंहरनि क्रेजि सार औ दे लिंहर अननानै थेंक इउ दै लिंहरनायनि थाखाय अनसायखौबो लिंहर बिखुंगुरखौबो लिंहर धोनस्रि मा खबरनो सापर्ट खालामबाय थेंक इउ फोरमायहां आदाखौनो होननोसै आङो गेजेरावनो गेजेरावनो एस ए रकि आं सापर्ट खालामबाय आगै प्लिटान एस ए रकिखौ सापर्ट खालामबैनो एवारि बाजैया जोंना अननानै एस ए रकिया बेक खालामना हरफिनगोन होनना आसा थाबाय दानो धोनस्रि एवारि आब' मा खबरनो बाजै मा खबरनो नोंहालाय फुंजा नार्जारि नोंहा मा खबरनो मोजां आंहा धोनस्रि हाय आगै जोंना धोनस्रि मोजां नोंहालाय धोनस्रि आं फोरमायहांदो गोदान बायदि मोनदो दै खनसे चेक खालामना नायनि फोरमायहांदो गोदानसो दै आं नट्स खालामना लागोन दै भिडिअ नायथ'ला एसे फोरमायहां ब्रादारा जोंना मोजां भिडिअ हगारो बरिया भिडिअ दे आगै दि मोनदै बुजियासां लाब गैयालै ब्र माथो आंना दाखालि मनिल ब्लगनि लाइभ भिडिअआव सापर्ट होग्राफोरा गासैबो आनसाब जाजोब्बाय गासैबो आनसाब जायाखै जां ब्रादार मा होनो नोङो फुल भिडिअ नायनानै इसोरनिखौबो माने माबा खालामबाय आरोना कमेन्ट हरबाय था साननैसोनि उनाव नोंनिया इयो बेसेबां बेक जादो इयो नोंनि बेसेबां आनसाब जादो इयो फैफिनजोबगोन आरोना बेखौ टेनसन लानाङा जोंनियाबो जायो आंनिया दिनै साथाम जादो आं साथामा गाबोननो फैफिनगोन जेबो नङा पिके बड' सापर्ट खालामदै पिकेन बड' सापर्ट खालामदो आंबो बेक खालामफिनगोन पिकेन बड' क्रिएसन जोंना फुंजाया सापर्ट खालाम नो थिनदों अननानै सापर्ट खालामलायना होदो धोनस्रि सापर्ट खालाम
बिनिता अननानै सापर्ट खालामलायदो। बुंजानाया बेसेबां जाखो? फुंजा नार्जारिनिया 242 जाबाय। अलाव दंखायो दै। हेलौ सुवादनो है सुवाद मा खबर? सुवाद माने गोथावखौ होनखो ना अमाखो होनखो आं बुजियाखै निजोम। अननानै हायोबा खनसे मा मोनसेखौ बुंदो फोरमायहरदो। अके बुंजा थेंक इउ दै। आंथ' सापर्ट खालामगोन बाट सापर्ट खालामखांबा भिडिअसखौनो नाया लोगोफोरा। मा बुंनो आरो सापर्ट खालामखांनानै भिडिअ'बो नायनांगौ दै लोगोफोर आंनिखौबो 40%ल' मानसिफोरा भिडिअ नायदो दै साबसक्राइब खालामनाय 40%ल' मानसिफोरा नायदो ओमफ्राय बाखि 60%खौ बेलेग साबसक्राइब गैयियासो नायदो दै। पिके एन सापर्ट खालामनो निजोम मा ओंख्रि जाना फैखो खनसे खोन्थाहरदो। ना भिडिअ कलसो रायलायबाय दोङो नोङो निजोम खनसे खोन्थाहरदो अननानै। निजोमनि मायबा मोनसे बाथ्रा मिथिदो र' आङो। निजोम नोंखौ मायबा मोनसे बाथ्रा मिथिदो र'। मा जाखो लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट। 114 9 जन दोङो लोगोफोर कमेन्ट खालाम मा खालामदो नोंसोरो नोंखो अननो लुबैया आं सुवाद मानोलै। ओइ निजोम जुनानै गोजौआव मोनसे आंनि गोदान चेनेलनि लिंक होना दोनदो अननानै सापर्ट खालामना होथां दै दिनैनो 50 खालामना होथां 50 धोनस्रि जुनानै गोजौआव मोनसे आंनि लिंक होना दोनदो इयाव भिडिअ नायनानै फुल भिडिअ नायनानै अननानै सापर्ट खालामनो हायथां आरोना। खालामनो र' बिनितानो धोनस्रिया खालामनो र' बिनितानो आं दिनै 3 खमायदों औ बिदिनो जायो आंना दिनै 3 खमायदों। जेबो नङा बेयो फैफिनगोन फुल भिडिअ'ल' नायनानै खालाम। धोनस्रि फुल साब खालाम दै औ नटिफिकेसनखौ अलाव दोन। 30 रुपिस हर ओमफाय सापर्ट खालामगोन 30 रुपिस नांगौ मनिटाइस खालामना होग्रो आंनि फुल भिडिअ नायजोबनानै 30 रुपिस नङा आं नोंनो 1000 रुपिसखौनो हरगोन। धोनस्रि आगै मा ओंख्रै जाखो धोनस्रि मा ओंख्रै जाखोनो फुंजा बर' आं सापर्ट खालामबाय आंखौबो खालामना होदो थेंक इउ फुंजा पिके होना फुंजाखौ खालामबायनो अननानै फुंजायाबो बेक खालामना होफिना आरोना नै गोसोखां बड' फैदों जोंहा गोसोखां बड' फाग्लि गोसो आंगि आंजोंबो सापर्ट खालामदो। दे नोंखौबो माबा होना होनोसै आं थेंक इउ दै गोसोखांफैनायनि थाखाय मा खबर? 1000 नङा 1 लाख नंगा नांगौ औ 1 लाख
आं 1 लाखाम खैथा लाथिख'सो जायो इखौनो मिथिया। बिनिता 140 डान बेक खालामदो भिडिअस नायनानै। बिनितानिया 140 जाबायनो। फाग्लि गोसो आंनि हेल' फ्रेन्ड नाइजना फैलायबाय हेल' फ्रेन्डनो आं कमेन्ट खालामना दोनबाय आगैमोन थेंक इउ दै। कमेन्ट खालामनानै जोंहा बिबुति नार्जारि अननानै आंनि आंगो बिबुति नार्जारि बाजै अननानै आं गोजौ मोनसे लिंक होना दोनदो इखौ सापर्ट खालामना होथां। नोंसोरबो बेग मोनफिनगोन। निजोम मा खबर? निजोम मा खबरनो बाय बाय सुवाद निजोम मा खबरनो खनसे खोन्था हरग्रोदो। दा उनावनो खमायगोन आनसाब जागोन। आनसाब जानाय नङा दे दिनै। नाना आइ फैदों जोंना नाना आइयाबो जोंना माबा खालामो दै लाइभ स्ट्रिम होयो। इखौबो सापर्ट खालामना हैदो। नोंसोरबो बेग मोनफिनजोबगोन आरो। थुलुमनि बर'खौ आं दाखालै सापर्ट खालामदोंमोन नाथाय आंखौ मानो आनसाब खालामखो? ब्रादार आनसाब कमेन्ट हरो ना हरा भिडिअ'? थुलुमनि थांबाय नामा? फाग्लि गोसो आंनि गोदान नेम नंगौ नामा? फाग्लि गोसोखौ सिनायखाबाय दे आं सोरो गोसोखां बिकेएन बड' चेनेल पिकेएन बड' खालामनोसै आंबो ब्र' खालामनोसैनो पिकेएन बड' बुंजायाबो आनसाब जायो बुहुतावनो मिथिया बाथ' साब खालामनाय नायना धोनस्रिया लाइभ फैफेरदोंना फैफेराखै? मोजां धोनस्रि नोंहालाय? आंनाबो बिदिनो निजोम हेल' लोगोफोर सोर सोर मा नाय आइनो थेंक इउ वेलकाम टु माय लाइभ स्ट्रिम। हेल' लोगोफोर सोर सोर मा ओंख्रि जाना फैखो? बिबुति अके आगै थेंक इउ दे बाजै। बिनिता आंनाबो सानसेयाव 17 जन गाहाम आनसाब जायो। औ आनसाब जाफिनखायो। आंना दाख्लै 1.1 जादोंमोन आरोना 1.1k जादोंमोन बेनिफ्राय डाइरेक्ट 934 सिम थाहैदो 994 पिकेएन बड' सापर्ट खालामबाय दे आंबो थेंक इउ दे सापर्ट खालामनायनि थाखाय। ओइ धोनस्रि एफटि मा खबरनो? मा खारै जाखो? धोनस्रि मा खारै जाखोनो सोर बुंलाय क्रेजि सना? आं मिथिखाबाय दे आं मिथिखायो आं जायाखै ओंखाम। आङो सिनायखायो। गोसोखां नोंखौबो साबसक्राइब खालामना दोननोसै दे आं। गोमजोर बर' सिनायखायो गोसोखां इयो कबिता। धोनस्रि फुल साब खालामबाय थेंक इउ दै फुल साब खालामनो। फाग्लि गोसो सापर्ट खालाम दे आंबो बेक खालामगोन। फाग्लि गोसोखां मिथिखायो आं सिनायखायो। नोंसोरनि आइडिया दङ जिमेल आइडिया नैरा नोंसोर नायनो हागोन। कबिता दैमारिखौ खाथाम साबसक्राइब खालामबाय। आंबो खालामना होनोसै। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम। नाना आइ थेंक इउ वेर आर इउ फ्रम नाना आइ
Thank you. Komen लोगोफोर komen मा जाखो? Nana I came. Pungja said Nana I came, please came. And how are you, Nana I support me. Binita said Nana I support me, please support him. Dhansri मा जाखो नोंसोरो? बिनितानिया बेसेबां जाखो? 140 जाबाय। माबानिया फुंजा said Nana I support me. फुंजानिया बेसेबां जाखो? मा दिनै मानसिफोरा गैथारा? 43 जाबाय। 8 जन दङ, 8 जन। गोसोखां आं ओंखारथ'नोसै क्रेजि सना। मानो दानो ओंखारनोसै नोङो गोसोखांबाय थासिगोन। थेंक इउ दै एसे फैनायनि थाखाय। ओमफ्राय माबाया थांबाय नामा? मा होनो कबिताया थांबाय नामा? हाय आगै बिबुति नार्जारिखौ फुल वाट्स डान प्लिज बेक। बिबुति बाजै नै जोंना एवारि बाजैया नोंखौ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबायनो। अननानै सापर्ट खालामफिनना होदो। बिबुति सापर्ट खालाम फुल भिडिअ। औ सापर्ट खालामनो आर्यन बड' हेलौ आर्यन बि बड' हेलौ ब्रादार। मा खबर ब्रादार? खबर सबर माबोरै आरो जाबायना जायाखै खोन्थाहरदो अननानै। आरबि आदामोना थांबाय नामा? कबिता थांबाय नामा? बिबुति बाजै थांबाय नामा? एसे रकिया थांबाय नामा? ओमफ्राय फोरमायहां सोर थांखो? धोनस्रि पिके ना थांबाय नामा? आर्यन सापर्ट आं ओंखारथ'नोसै दे क्रेजि सना दे। थेंक इउ जेबो नङा दे। हायोबा गोसोखां आंनि सेकेन्ड चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हैथांदो। आर्यन सापर्ट खालाम दे आंबो बेक खालामफिनगोन। औ थेंक इउ दै गासैखौबो गोसोखां बर' प्लिज सापर्ट। औ थेंक इउ दै। अके क्रेजि थेंक इउ दै। आर्यन बड'आव जोंनाबो आं मोनसे गोजौ लिंक होना दोनदो। बेयो आंनि सेकेन्ड चेनेल अननानै साबसक्राइब खालामना हैदो। आंबो नोंखौ बेक खालामना होफिनगोन दै। अके आं बयनिखौबो कमेन्ट नायना सापर्ट खालामजोबगोन। थेंक इउ दै। बिनिताखो माय सापर्ट किया था भुल गैया रे सिस जानांगौमोन नामा? आं थांथ'नोसै दे क्रेजि सना जा उन्दुनो ओंखारबाय आंखो बाय दे गुड नाइट। अननानै हायोबा बिखुंगुरमोनखौ लिंहरना होलां। बिखुंगुर मनिल इसोरखो आर्यन बि बर' अलरेडि सापर्ट खायाखै। थेंक इउ दै। आर्यन बि बर'आ सापर्ट दंखायोना। आंना खैजोन जालायखो नायनि खनसे। 14 जन जाबाय आंनाबो 14 जन। 1 आवार्सआव 20 आंबो साबसक्राइब खालामना लानोसै। 15 कमेन्ट जाबाय नाथाय 14 साबसक्राइब।
आर्यन बड' सापर्ट खालाम। औ बिनिता सापर्ट खालामनांगौनो। काल खालामबाय ब्रादार नों गोदान चेनेलखौ थेंक इउ दै। आर्यन बि बड' आं नोंदोबो गोदान खोनादै आं नायनि दै। गाज्रि मोननाङा दै गोदानबा। गोदान नङा माथो गोबाव जाबायमोन नामा। आंबो ओंखाम जानोसै दै दसे थानानै लोगोफोर दसेल' थाबावनोसै आंबो बारा गोबाव थाला अननानै हायोबा आंनि लाइभ स्ट्रिमखौ मा होनो शेयार खालामना होदो। अलावनो दोनखायो माथो अल जायाखै। आंनि लाइभ स्ट्रिमखौ सेयार खालामना होलाय। बाय दे क्रेजि गुड नाइट थेंक इउ दै। थेंक इउ कबिता थेंक इउ स' माच आर्यन बड'। आर एन बि बड' सापर्ट खालाम दे आंबो खालामफिनगोन दै थेंक इउ दै सापर्ट खालामफिन। मुजायाबो आर्यन सापर्ट खालामनाय कबिता दसे फैलायनो दोनस्रि सापर्ट मि दोनस्रि थांबाय नामा। दोनस्रि थांबाय नामा खोन्थाहरदो। अय बन्धुफोर आंजों लोगो जादो आं हाबेन बेक खालामगोन बयनिखौबो थेंक इउ दे गाबोन बेक खालामोनो फोरमायहां ब्रादारा जोंना फोरमायहां ब्रादारा आंनि सेकेन्ड चेनेलखौ साबसक्राइब खालामदोंना खालामाखै अननानै साबसक्राइब खालामनानै थांदो। बिबुटि सापर्ट खालाम थेंक इउ दै। आंनि भिडिअ'नि कमेन्टआव कमेन्ट खालामना दोन। मनिसा बाजैयाबो अबावबा गोमाना दंमोन आंना नेट जोब्बाय होनदोंमोन। हाय आगै औ नेट जोब्बायनो। सोरबा सापर्ट नांगो नामा आं मनिसा बाजै आंनि सेकेन्ड चेनेलखौ सापर्ट खालामदों ना खालामाखैबा। गुमै ओंखाम जाबायना जायाखै आङो ओंखाम जाथ'वाखै दसे उनाव जानोसै आंबो। आगै ओंखाम जायाखै नामा नोंहालाय दाबो ओहो आं नोंसोरखौनो नेनानै दङमोन सापर्ट खालामहोलायनो थाखाय आं दसे थानानै जागोन। मनिसा ब्लग प्लिज सापर्ट खालाम शिलं तिराजना भिडिअ हेंगारबाय ब्रादारा। नोंसोरबो थिर लानो गोसोबा शिलं तिराव थांनो हागोन आरोना। मनिसा ब्लग प्लिज सापर्ट खालाम आर एन बि बड'आ बुंदों मनिसा सापर्ट खालामनांगौ होननानै खालामबाय आगै नोंनिखौ खालामबायनो। आर एन बड'निखौ खालामदों ना खालामाखै होननानै खोन्थाहरदो। आर एन बि बड' फैद' फुंजाया बुंदों आर एन बि बड' फैद'नो अन आर बि आदायाबो जोंना दाबो दङ उन्दुलाङाखै। सोरबाफोर सिंगोल दङबा आरबि आदानोबो सासे हरदो। आर एन बि खालामगोन दे आं सिन्था खालामनाङा थेंक इउ दै। बिनिता आगैनिखौ खालामबाय आं बिनितानिखौ सापर्ट खालामबायनो आंना कन्टेन्ट फैदों मा जाबावगोन दा जेबोथ' नोंनिया माबा जाबाय नामा मा होनो मा होनो इखौ मनिटाइस जाबाय नामा जेबोथ' एस खालाम ब्रादार आंनिखौ साबसक्राइब खालामनांगौनो फोरमायहांनिखौबो जाय सापर्ट गैलाया आर बियादा नोंसोरबो सापर्ट हैदो बिबुटि मनिसा बुंजा एस रकि जाय पि के एन बड' नै फोरमाय आंनिखौबो सापर्ट खालामदो बड'आ भिडिअ हगारो नोंसोरबो बेग मोनफिनगो आंजों सोर गैया फैदो अननानै गाइसमोन थेंक इउ दै। जाय आर बि आदा एन्टारटेनमेन्ट जेबो गैया फोरमायहां जे बड' बिबुटि मनिसा
पिकेएन गैयाबा सापर्ट खालामहैदो आरबि आदा एन्टारटेनमेन्टखौबो। कबिता सापर्ट मी। कबिताया थांबाय दै, कबिताया उन्दुनो ओंखारबायनो। आर.एन.बि खालामबाय दे सापर्ट आंनिखौ सापर्ट खालामबायनो। आं ओंखारथ'नोसै आगै। दे जेबो नङा। दसे सम आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ दै बिबुति बाजै, थेंक इउ। हाय नाना I have full support done. Please return. नाना please return. एवारि ब्लग मनिटाइज जानाय नङा, कन्टेन्ट फैदों। माने नोंनिया मनिटाइज जाबायना जायाखैसो सोंदों माने दा। एप्लाइ खालामजादोंना खालामजायाखै ना एप्लाइ अपसन फैथ'वाखै बेखौ सोंदों आरो। पिकेएन बयबो फैदो दे आंजों लोगोआव। आरबि आदा एन्टारटेनमेन्टआ गासैखौबो वेलकाम खालामदो अननानै। आरबि एन्टारटेनमेन्टनियावबो सापर्ट खालामना हैदो आरो ना। बिबुति आं ओंखारथ'बाय दे, ओंखारथ'बायनो। बिग्राय जियाबो जोंना लाइभ फैदो। सोरबा सापर्ट खालामलायदो बर'लाय। औ गासैबो सापर्ट खालामलायदो। सोरनो नांबावगौ आंनि सापर्ट? मनिसाया आरबि आदा एन्टारटेनमेन्ट, बिबुति बाजै ओमफ्राय जेबोथ' स्टेटासनिखौ होनाखै। कन्टेन्ट फैबाय मनिटाइज जाया गुमै। निजानि कन्टेन्ट नांगौ। माने नोङो एप्लाइ खालामदोंमोन नामा बेखौ सोंदों आरो ना जेबोद'। एप्लाइ खालामदोंमोन नामा नों मनिटाइजनि थाखाय? आंनिया मोनसेल'सो कन्टेन्ट फैदों दै, बेबो माने आंनि हगारखांनायखौ आं निजिनिखौनो माबा खालामनानै डाउनलड खालामनानै आं निजिनो हगारफिनदोंमोन मोनसे चेनेलावनो। बेनि थाखायनो रिइउस कन्टेन्ट फैदो। मोनसेखौ बोखारफानांनाया जेबो नङा। आरबि एन्टारटेनमेन्टखौ सापर्ट खालामखानायसो आंखौबो सापर्ट खालामदो। आरबि आदा एन्टारटेनमेन्ट नोंखौ सापर्ट खालामखानायसो पिकेएन बड' क्रिएसना। अननानै नोंबो बेक खालामहरफिनदो दंना गैया चेक खालामनानै बेक खालाम। आर.एन.बि दे आंखौबो हरदो। आर.एन.बि नै जोंना मनिसा बाजैखौबो सापर्ट हरदो। माइरं जावनायखौ खनसे फुल भिडिअ नायनानै मनिसा ब्लग बाजैनिखौबो सापर्ट खालामना हैदो। फोरमाय सापर्ट खालाम आंखौ। सापर्ट खालाम बिनिताखौ अननानै खालामहैदो। बेसेजों आंनि एफटि बुजियाखै आं। बेसेजों आंनि एफटि दंखायो सापर्ट औ थेंक इउ दै। आर.एन. बड' नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे। आंबो आर.एन. बड'निखौ सापर्ट खालामबायनो फुंजायाबो। अननानै आर.एन. बड'आबो सापर्ट खालामना होदो। पिकेएन भिडिअ नायथारला नालाय सिस्टार। पिकेएन भिडिअ नायथाराखै माथो। आरबि आदानिखौ एप्लाइ खालामदोंमोन आं गुमै। सं गोजाना बेखायनो मनिटाइज जायाखै। औ नोंनिया मनिटाइज खालामजानाय जाबायानो माने। हाय जेबोथ' स्टेटास आं बुंखादोंमोन ना आगै मनिटाइजखौ प्रब्लेम जागोन होनना। रावबो नांला नामा आगैमोन आंनि सापर्ट? मनिटाइज जाया माने मनिटाइज जायो दै एवारि बाजै। खायफानिया जाया आरोना। रावनोबो नांला नामा आंनि सापर्ट?
औ जे बड'खौ सापर्ट खालामदोंना खालामाखैमोन एवारियाबो गैला मा जाबावगोन दा वाट्स टाइमा फुल जादोंमोन जेबो दंनिया वाट्स टाइमा बेसेबां जादों 4000 जाबायमोन ना बिनिताखौ सापर्ट खालामनायसोनो पिकेएनआ मनिसा ब्लग खालामबाय आं आब' मनिसाखौ खालामनो कमेन्ट हरबाय आं बुंनावनो थेंक इउ आगै आरबि 1 मिनिट दै लोगोफोर र' दै 1 मिनिट दे आगै साना ट्राइ खालाम बावदो जेबोथ' स्टेटासआव ट्राइ खालामबाय थानांगौ हायाबा सोरनिबा साब हेल्प लादै जाय मनिटाइज जाखांदों इसोरनि हेल्प ला मा दिनै मानसि फैथारासै लोगोफोर वाट्सआपाव सेयार खालामना होदो आंनिखौबो आं नोंसोरखौ सापर्ट खालामगोन ना आंनिखौबो वाट्सआपाव सेयार खालामना होदो एस एम चेनेलाबो थांबाय नामा दे सोरबाफोर सापर्ट खालाम हरलाबायदो आब'मोन औ सापर्ट खालामलायदो जेबोथ' सापर्ट मि आं नोंखौ सापर्ट खालामखानायसो नो जेबोथ'दो 4000 जाबायमोन दारि कन्टेन्ट गोजा देखायजोब्बाय मोनसे खामानि मावदै हायोबा जागोन ना जाया आं खनसे ट्राइ खिथानि मा होनो नोङो स्टुडिअ थांनानै अल संखौनो माने माबा डिलिट खालामजोब संखौल' डिलिट खालाम हायोबा आरोना ट्राइ खालामनानै नों जाथारला बायदि मोनबा आरोना आंना बारा सापर्टानो गैथारलालै बिमाखोलाय मा एसे होख्रावखो ओंखाम जानोसै आङो ओंखाम पिकेएन आंनाबो सापर्ट दंखायो पिकेएन सापर्ट दंखायोनो भिडिअ नायलायबाय थानांगौ दै कमेन्ट हरलायनांगौ होमबानिया बांसिन चेनेला ग्र' जायो आरोना एवारिखौ दासो सापर्ट खालामबायनो आरएननिया बेसांमोन आरएनए 62 4,000 घन्टा जादोंनालै जेबोथ' नोंनिया आं जायाखै बायदि मोनदो दै खुर
174 भिडिअ जाबाय। रदै लोगोफोर 1 मिनिट आं जे बड'निखौ मोनसे मोननै चेक खालामनि 8 मान जे बड' नोंनिया जायाखै खोनादो सं आंना बारा बिमाखो नोंसा न'आव सोर सोर दं आगै? जोंहा न'आव साबा दोङो आइ बाबा आं आदा आब' बिसोर साबा जों मा बुंनो आरो क्रेजि ब्र प्लिज सापर्ट मी औ सापर्ट दंखायो ब्रादार नोंजोंबो आंनि सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामना है दै आं बे सेकेन्ड चेनेलजोंबो सापर्ट खालामगोन आरोना फर 31 155 भिडिअ नोंनो उन्दैसिन होनबा ना आगै औ आंनो उन्दैसिन ओइ गगा मोनदों नामा नों एसे गगा मोनदो आंनिया चाइनिस नाया जादों नालाय बेनिखाय आं इदि मोनदो अके सापर्ट खालामगोन लोगो नोंबो फैबाय थालायबाव आङो भिडिअ कमेन्ट हरखायो दै भिडिअ होननाय जाबा कमेन्ट हरखायो ओमफ्राय माब्लाबा कमेन्ट थाया आं सेकेन्ड टाइम नायो आरो कमेन्ट हरफिनो दै मालाबा लाइभ बुं आंनि मोखांखौ एसे देखाय मालाबा लाइभआव नोंनि मोखांखौ एसे देखाय औ देखायगोन दे PKN बड' क्रिएसन आगै आं फुल वाच खालामबाय दान प्लिज आं ओंखाम जानो थांनि दै लोगोफोर दसे उनाव फैगोन 5 मिनिटनि उनाव फैफिनगोन थाथ' ओंखाम जाना फैनि आङो 5 मिनिटल' लागोन 5 मिनिट र' दसे नेथ' दै
हेलौ दोंना गैला? हेलौ। आय 10 मिनिट थाबावनोसं 10 मिनिट। आं दासो जाखांबाय। दे थां थेंक इउ। नों फोथाय आब्ला आं गाबोन कमिउनिटि पस्ट होना होगोन आं। थेंक इउ दै कमिउनिटि होना खनसे आंबो नायनोसै। मनिसा प्लिज सापर्ट मी। सापर्ट खालामलाय। नोंनि मोखांखो माला देखायगोन? मोखांखो देखायगोन र'। साननैसो उनाव देखायगोन बिनिता टेनसन लानाङा। ब्र जाखांबाय नामा? आं जाखांबाय। आंहा दासोहाय जेबो नङा जेपि। लोगोफोर जोंबो लोगो जादो दे। आंबो खालामगोन दै। थेंक इउ दै खालामलाय दै। ज फुल साब खालाम आंखौ। औ साब खालामलाय। बिनिता मा खबर? बिनिता मा खबरनो बुंजाया। बि ब्लग आं गोदान नामा? बि ब्लग आं गोदान नामा? गोदानबा आंजों सापर्ट खालामदो। थेंक इउ दै सापर्ट खालामलाय। मोजां बुंजा थेंक इउ। सापर्ट खालाम। मा ओंख्रि जाखो आगै? नाजो सबायमोन ओमफ्राय दाउदै एवनाय। औ जेबोथ' स्टेटास आगै। कन्टेन्सखौ सोलायदो आगै नङाबा जाबायबो मिउजिक बिगोमानावसो हाबगोन नै फैसाया। पिएनके नोंजों आं सापर्ट दंखायो। पिएनके जों मनिसा ब्लगआ सापर्ट दंखायोनो। आं ओंखाम जादोंमोन आगैफोर। औ आंबो ओंखाम जादोंमोन। दे बाय ब्र गुड नाइट। थेंक इउ गुड नाइट दै। आंबो थांखानोसै।
गुड नाइट अल फ्रेन्ड्स गुड नाइट। मा ओंख्रि जाखो? नाजों सबायमोन ओमफ्राय दाउदै एवनाय। क्रेजि ब्र बयखौबो सापर्ट खालामना होनो थिनदो प्लिज। औ जाय पि के एन बड' क्रिएसनजों सापर्ट गैया अननानै बयबो सापर्ट खालामना होदो। नोंसोरबो बेग मोनगोन दै। नोंसोरबो बेग मोनगोन। PNK नोंनिया आंजों सापर्ट दंखायो। पि एन के निया दंखायो जे गोथावथार माथो। गोथाव नङालै गोथाव मोना आं। एम एस बड' ब्लगार हाय सार मा खबर? नै PNK खौ सापर्ट खालामना होदो सार। मा खबर सार मा खबर? आं थांनोसैसो गुड नाइट होननोसै। क'क्राझारनिफ्राय फैबायना फैयाखै? थाब थाब कमेन्ट खालामदो आं थांनोसै 4 मिनिटल'सै। नोंहा दासो मोनफैदो आरो क'क्राझारनिफ्राय दासो बेग फैदोंना। आंखौ सिनायदोंना सिनायाखै एम एस बड'? अनदो दे सापर्ट खालामदो। थांगासिनो। अके मनिसानो थांगासिनो। मैयासो थांबाय दिनैसो फैबाय। सिनायाखै सिनायसिगोन आं खाननैसो उनाव फेस रिभिल खालामनोसै। मानसिफोरा बुंबाय थादो आंखौ नायनो होननानै खाननैसो उनाव नायनो हागोन। एम एस बड' आं सेकेन्ड चेनेल होदो दै गोजौआव। सेकेन्ड चेनेलाव थांबा नुगोन आरो ना। सिनायोबा आरोना। हेलौ क्रेजि आं थेंक इउ दै अवेलदि पाठसाला मोनबाय। पाठसाला मोनबायनो। एम एस बड' ब्लगार सार होननानै गोजौआव मोनसे माबा होना दोनदो लिंक होना दोनदो इयाव जयेन जाहै। जन्स मिउजिक फैदोंमोन। बाय गुड नाइट दै। बाजारनिफ्राय दासो मोनफैदो क्रेजि आंनो। अके थेंक इउ दै। आंखौ सिनायोबा आरो ना गोजौआव नुगोन अवेलदिफ्रा दा जोंना गोजौआव मोनसे लिंक होना दोनदो इखौ थुनानै आंनि सेकेन्ड चेनेल इखौ नायहैदो। थेंक इउ स्क्रिनसट लाबाय आं। I have connected to you. Thank you. लाइक डान थेंक इउ। दासो 10 जन फैफिनबाय आं थांनोसैसो 9:30 थांनोसै आरो। केन इउ प्लिज चेक इफ इउ हेभ डान टु मी? येस ब्र' I have no tomorrow. आं गोदान ओंगा क्रेजि ब्र' न'आव सोंहर। आं गोदान नङा क्रेजि। जन्स अन्ना सापर्ट खालामदो। जन्सआ बड' नङा दै बेलेगसो। हाय निरन्जय थेंक इउ थेंक्स ब्र' वेलकाम। आं थांनोसै लोगोफोर आं थांनोसै। दे बाय गुड नाइट एमबिबो गैला। गाबोन जयेन जाफिन दै लोगोफोर गाबोन।